गिबियावनो निउस मिडियानि सिमांनि साबायखर बावग्रोनाय जाहैबाय। थांनाय 22 अक्ट'खालि बिटिसिनि जानानै थांनाय बे बिसायख'थियाव आङो क'क्राझार जिल्ला कन्ट्राक्टर एस'सियेसननि जानानै आंनि लोगो बिथांमोनखौ माने गुरैयै खावलायनाय जादोंमोन। दा बे हिसाबै आंनिनो मानगोनां लोगो बिथांमोनहा आंनि खावलायनाय बायदि थांनाय 22 अक्ट'खालि जेनाखि बिटिसिनि बिसायख'थि बेवहाय बयबो माने जिउयै माहामै बाहागो लानानै जाफुंसार होनो हाबाय। बिनि थाखाय आङो आंनि लोगो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। बेजों लोगोसे दानि जेनाखि मानगोनां जोंहा हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव जेनाखि बिटिसि सरखार फैनो थांगासिनो दङ, बावहाय जाहाथे जोङो बे मानगोनां हाग्रामा महिलारि साननि दैदेननायाव जोंनि आगोलनि जेफोरनाखि मोननांगौ बखिया रांफोरखौ जोङो मोजाङै जोंनि रायजो राजा आइ आफाफोरनि सार्थआव आरो जोंनि जेनाखि जिउयै माहामै जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सानखौ हेफाजाब होनानै देरहासार होनायनि असिलायै जाहाथे जोंनि लोगोफोरनि मोननांगौ माखासे बखिया रांफोरखौ जाहाथे दानि गोदान गभर्नमेन्टआ जाहाथे जोंनो होनायाव जाहाथे खुनु दिदामद खालामा, बेखौ जाहाथे मोजां भाबै जोंनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जाहाथे मोजां भाबै जाहाथे दैदेनलांनानै गासैबो जोंनि आइ आफा रायजो राजाफोरखौ सहाय सुबिदा होगोन होननानै मिजिंथिनानै आङो क'क्राझार जिल्ला कन्ट्राक्टर एस'सियेसननि नेहाथारि जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। आरो जों बयबो ज'यैनो जाहाथे बे बिटिसिखौहाय भबिष्यतआवहाय जोङो जाहाथे खुंलांनायाव हेफाजाब होनो हाथों होननानै मिजिंथिनानै आंनि बे फंनैसो जोंनि लोगो बिथांमोनखौ साबायखरजों लोगोसे माने बिटिसिनि बिसायख'थियाव बाहागो लानानै जाफुंसार होनायनि थाखाय भगबाननि खाथियाव आशिर्बादनानै जों जाहाथे जै मै थांनो हायो, बेखौनो आङो आनान गसाइनाव माने आशिर्बाद बिनानै बयखौबो आंनि लोगोफोर बिथांमोननोबो आङो खेबसेबाव जाफुंसार जाहोनायनि थाखाय माने बयबो जाहाथे इसोरनि अननायावहाय जोङो मोजां भाबै थांनानै थानो हाथों, बेखौ मिजिंथिनानै आंनि बे फंनैसो बिबुंथिनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय। गोजोन्थों।